गोजोन्थों अनजायग्राफोर बे समाव आङो नैबे न'खराव सफैदों आरो मोनसे थांखिखौ लानानै आङो जेरै गेट मोखाङाव हाबनायनि सिगांनो नोंथांमोननो माखासे बाथ्राफोरखौ मिथिहोबाय बेनिखायनो बे न'खरनि बिगोमाखौ आं लोगो मोनफैबाय अननानै गोजोननायखौ लाबाय गोजोन्थों गोजोन्थों आरो लोगोसे बे मण्डलिनि गासै गथायारिफोर दं बिथांमोननिसिमबो गोजोननाय थाबाय खुलुमबाय अनजायग्रा गासै लोगोफोर बे ज्योति प्राइम मिनिस्टारखौ नायग्रा अनसायग्रा गासै आइ आफा बिदा फंबायनानावफोर दिनै जों बे न'खराव मोनसे सोमोनांथाव इसोरनि अननाय आरो महिमाखौ खोनानानै जों बे न'खराव भिजिट खालामनो फैदों आरो बेजों लोगोसे बे न'खरनि जाय बिगोमा आरो बे न'खराव मा जाथाय जायामोन आरो माबायदि इसोरनि सोमोनांथाव अननाया फैयामोन गोबांथार जों दहायनो खोनादों जेरै जिसु ख्रीष्टनि सोमोनांथाव मावनायफोरखौ जों गोबांथार बाइबेलनि गेजेरजों आरो बे मुगायाव गोबांथार बिग्राफोरनि गेजेरजों जों नुबाय खोनाबाय रिटिफोरनि गेजेरजों जेरै सोरबा बबाया रायलायो सोरबा खानाया नुयो सोरबा लेंग्रा थाबायो सोरबा गोथैयाबो जिउ मोनफिनो बे गासै सोमोनांथाव महिमाफोरखौ जों फोरबोनि मावनायफोरखौ जोङो अरायसम नुगासिनो आरो बेजों लोगोसे जोङो दिनै बे न'खराव मोनसे सोमोनांथाव महिमाखौ जों मोननो हादों बेनोदि जाय बै समाव थुंखुबारि पारिसआव 27-28-29 बे सानब्रैनि हाबाफारियाव रिटिनि गेजेराव जाय अनजाग्रा आंनि गेजेराव आंनि सेर जिरायनाय दं बिथांमोनाबो बे रिटिकआव गोसो गोथारै बाहागो लादोंमोन इसोरखौ फोथायनायजों आरो बिसोर गासैबो न' बांखौ ताला साबि मारिनानै बिथांमोना बै गोजान जायगायाव रिटिकआव बाहागो लादोंमोन नाथाय सैतानाबो जेराव इसोरनि मोजां खामानि मावनाय बा सैतानाबो आनजाद लायो जेरै जिसुखौनो जेरै 40 हर 40 सान बे उखैजानायाव जेरै सैताना आनजाद लादोंब्ला बेनिखायनो जोंनि फोथायनायखौबो लोरबां खालामनो थाखाय गोनो गोथो खालामनो थाखाय सैताना गुबुन गुबुन रोखोमै आनजाद लायो बे आनजादा दिनै बे न'खराव मा जाथाय जायामोन आं बेखौ नोंथांमोननि सिगाङाव सोंनायनि गेजेरजों बिथांमोननिफ्राय मिथिनो हागोन दा आदसा नोंनि नामखौ एसे बुंनो हाग्रोगोन ना आंनि नामा रैसुमै दैमारि आं दांसेबारिनि ओमफ्राय बबे पारिसनि आं केथलिक पारिसनि आदसा बेनिफ्राय थुंखुबारि पारिसआव बेनिफ्राय नोङो खृष्टान जानायाव खय बोसोर जाखो आङो खृष्टान जानायाव 1 इयार्स जाबाय 1 इयार्स अब्ला हामबाय थाय नोंखौ वेलकाम खालामो नोङो बोसोरसे जाबाय जों फोरबोखौ मोननाया आदसा बेनिफ्राय नोंनि नामा मा नाम सान्थिना बसुमतारी सान्थिना बसुमतारी आदसा नों बिनि मा जायो बिसि आदसा नोंनि न'खराव बे जाथाया जादोंमोन थारैनो बे जाथाया जानाया थारैनो बे सैथो दा औ मा जाथाय जादोंमोन बेखौ एसे बुंनो हागोन ना दिनै बे जानाय फार्स्टआव आं होजोंहाय थुंखुबारियाव केथलिक मिसनारिटि खुंनायाव 7:30 न'निफ्राय ओंखारलांदोंमोन ओमफ्राय बिनि गेजेराव थायै थानानै 11:58 बा 59 बिदियाव आंनाव सफैदों अमा खानो ओमफ्राय मोसौ दोस्लायनो होननानै फैदोंमोन न'आव आरो सैमाबो दंमोन जोंनाव न'आव मानै ओमफ्राय इनो ओंखाम होनो होनना फैदोंमोन आं न'आव ओइदिनखालि माबामोन देवबारमोन औ ओइदिनखालि देवबारमोन जोंनि न'नि मानसिया रावबो गैयामोन मार्चनि 30 मार्चनि 30 2025 मायथाइ दे बेनिफ्राय नोङो ओमफ्राय फैनानै नायफैबाय न'फ्रा साफा खुलाजोब ओमफ्राय नायबाय आं थालाफ्राबो साफा खुलाजोब ओमफ्राय न' सिङाव ओरैनो देखावजोबनाय माने खुलिनानै साफा आलदा खालामनानै दोनजोबखानायनि खुलिनानै दोननानै ओमफ्राय न' सिङाव हाबनानै नायफैबा गासिबो बुस्थुआ लांथां फांथां जाजोबखानाय गासिबो ओमफ्राय सिङाव हाबनानै नायबाय आं बायदिसिना बुस्थुफ्राबो गद्रेजफ्राबो एख'लाजोबनाय ओमफ्राय आं जोंनि फिसालाफोरनि फिसाजोफोरनि दोननायनि मोननै थफ्ला दंमोन बेखौबो लांजोबखादों बख'नानै गासिबो आंनिबो एक्सट्रा दंखायोमोन बेखौबो लांदों मा लांदोंमोन देलाय एसे बुंनो हागोन ना बुंनो हागोन माने फैसा थिंख्लि दंमोन आरोखि जोंनि 1 इयार्स ओरैनो खालि दोननानै बायसान्स माबाफोर नांगौबा बेखौ माबानानै न'नि थाखाय बाहायनो थाखायमोन आरोखि फैसाफ्रा ओमफ्राय बेखौ लांजोबनानै ओमफ्राय गद्रेज खुलिनानै गद्रेजआबो देखानाय नालाय गद्रेजखौ नायबाय आङो ओमफ्राय गद्रेजआबो दंमोन नालाय बुरैनि मोनसे दंमोन बेखौबो लांदों इसोर लांनानै ओमफ्राय दख'नाफ्रा एसे उलुं गुजुं जानायखाय लोगो फन हरबाय आं ओजोंहाय दंमोन नालाय बुरैयाबो ओमफ्राय आंबो आदारनोसो फैखादों नालाय ओमफ्राय लोगो फन हरना खोन्थाहरबाय आं रोखोम बायदि जाबाय नों गोख्रै न'आव फैग्रोदो मा गोमादों आंथ' मिथिया नालाय हिन्जावफोरना मा थायो मा थाया बेखौथ' आंनाव मिथिया मा गाना ओमफ्राय लेंहरनानै दा बुरैखौ लेंहरबाय हाखु दाखुनो नों न'आव फैग्रोदो गोख्रै न'आव रोखोम बायदि घटना जाबाय होननानै लेंहरबाय आं हाखु दाखु ओमफ्राय बिदि घटना जाखांनायनि उनाव आं दानदिसे न'आव थानानै ओमफ्राय आं लोगोफोरनोबो फन हरलाजोबबाय जोंना रोखोम बायदि जाबायलै होननानै ओमफ्य फैनोबा बिदि सना रुफा बायदिसिना लांजोबबाय गासिबो औ खोन्थाहरनानै
दान्दिसे थानानै आंनि लोगो सासे फैबाय फैनानै न'आव दान्दिसे जिरायबाय जिरायनानै ओमफ्राय हजोंनि न' खाथिनि बैनिबो न' खाथिनि हिनजाव सासे दं आरोखि ओमफ्राय एसे देहाबो गाज्रि ओमफ्राय बे खोन्थाहरबाय आरोखि नोंसिनियाव अयथासार सैमा सोंदोंमोन ओरै दै जिंथिं थांदों अयथासार सोंदों ओमफ्राय मा जादों नोंथां नोंसिनाव ओमफ्राय एसे माबालाबायलाय होननानै बुंनायखाय आं नायलाबायबाय दै जिं जिं थांलाबायनानै बे लोगो फैबाय नालाय दान्दिसे जिरायनाया बेखौ लाना थांबाय आं ओमफ्राय बैयाव एसे दान्दिसे थांनानै फुख्रि एसे बारनानै बाव मोनसे नुहैखाबाय खलथाया बे फैसा दोननाय खलथायाबो हासिजोबनानै लांजोबखाबाय आरोखि बिसोर लांनाया लांजोबखांनानै आरो होद मोनबावगोनदां बै मोनथामखौबो मोनब्रैमोन नालाय मोनबावगोनदां साननानै आरो एसे दावखोनानै नायबावबाय जों दै जिङाव है एसे भितराव आरोखि एसे गोजान जायो बेनिफ्राय बैयावनोखा बेखौ नायनो थांनायाव बेयावबो मोनहैबाय मोनथामखौबो बै बेलासि बे टाइमावनोखा सानसु बे 1टा 1:30 जाबायमोन आरोखि बे गोमाखांनायनि उनाव लोगो लिंहरबाय नालाय आं मानसिफोरखौ माबायदि बुस्थुआ बे गोमानाय एसे खलथाखौ गोजा गावबा गोजा आरो फैसाथ' गैला लानानै थांजोबबाय गासिबो खालि गालांबाय खालि बे बुस्थुखौ लानानै थांजोबबाय ओमफ्राय खलथाखौल' दोनलांबाय ओमफ्राय बिनि उनाव दान्दिसे थानानै बै लोगोआ बुंबाय बेखौ खावमादोंबा होमबालाय आगानबो थागोन दै जिङाव लांनाय हिसाबाव आगान नागिरबाय जों सानैजों अयथासार गिदिं नागिरै मोनबाय मोननायाबो आगानाबो बांद्राय गिदिर नङा आरोखि गोरलैल' आगानफ्राबो ओमफ्राय बांद्राय गिदिरनि खामानिबो नुखाया नालाय गोरलै नुजोबबाय जों हाग्रा गेलेमना नुबाय गोरलैफोरनि आगान सेन्देलनि आगान माबा आगान बेखौ नुजोबबाय दै जिङाव साबसेनि बे आगाना 3 दंमोन फिसा आलदा खिसिना फिसा गिदिर थायो नालाय 3 मोनदोंमोन ओमफ्राय बेखौ मोनखांनानै दे उनाव एसे माबा लानोसै गोमाबाय गोरलैफोरसो लांखादों नालाय ओमफ्राय जेबो सानाखिसैमोन आं होजों बुंखादोंमोन आं जेबो सानाखिसैमोन गोमाबाय ओमफ्राय बे उनाव फैखांनानै थाफैनानै अखानायै न'आव थाफैनानै सानसे थाबाय आरोखि थानायनि उनाव जेरखम जेला जों मोनायाव उन्दुजोबो गासिबो होमबा बे सैमाया सोंनायानोसै आरोखि मोनायाव सोंबाय मोनायाव अयथासार सोंबाय ओमफ्राय बुरियाबो थिखोनो थिनदोंमोन आंखौ सिखारनो थिनदोंमोन सिखाराखिसै आं ओइदिनखालि ओमफ्राय उन्दुनोबो ओंखारदोंमोन नालाय हरावमोन नालाय 10टा ओमफ्राय बिनि उनाव अखानायै फुङाव बुरिया आदार होनो थांबाय सैमाबो थांफानानै नैबेयावनो मोनहैनायसै आरोखि सनाफ्रा बैया अमा आदार हैनायाव बावनो बै माबानायाव बिदि सैमाया हराव सोंखादों हराव अयथासार सोंखादों आरोखि सैमाया ओमफ्राय ओंखाराखिसै नालाय मिन्थिया बिनि उनाव बुरिया थांबाय फुङाव आदार हैनो बे अमा आदार हैनो थांदोंमोन थांनायाव बाव नुहैबाय सैमायाबो माबानो होबाय नालाय नुहैबाय बेनि उनाव सैमा थांफादों जों जे सैमाखौ जों दहाय रायदावदोंमोन बेखौ सैमाखौ नोंसोरो बेसे गिदिरनिफ्राय फिसियामोन गोरलैनिफ्राय फिखादों अनबोदों गथ'फोर बायदि अनबोदों नाथाय बेयो गथ'फोर बायदि अननायखाय बे समाव सैमाया बे न'आव थालांदों ना नोंसोरजों थांफादोंमोन थांफायाखिसै बेखौ बावनो गालांखादोंमोन अब्लाथ' बे सिखावनि गासैबो आखलफोरखौ बिनि थालाय देखावनाय आरिनाय गासैखौबो बे नुजोबदों बेनिखायनो बे सैमाबो सोंहरबाय थादों बेनिखायनो बेथ' रायज्लायनो रोङा नाथाय बिनि सोंनायानो मिथिहोदों दि बे सिखावा गाज्रि बे धोन सम्पति सना रुपाखौ लुट खालामनो फैदों जायखिजाया बे खावनायनि गेजेरजों बहा लांदों बेखौथ' बे नोंसोरो आदसा बेनिफ्राय आं नोंनाव सोंनोसै दानिया जेब्ला नोंनिफ्राय मा सम्पति लांदोंमोन थाखा फैसाल' ना सना रुपा मा दं देनाय सनाबो ओमफ्राय माला आसान ओमफ्राय फैसा आदसा बेखौ बहा दोननाय जादोंमोन गद्रेजाव आदसा बे गद्रेजा थाला दंमोन ना ओरै अट'मेटिक साबि दंमोन ओरैनो थालाल' आरोखि दस्रा गैदेनामोन सायावनो दोनखायोमोन आं आदसा बेखौ दा बे साबिखौ बियो लानानै खेवखो ना देखावखो एखावदोंसोमोनदां देखावदों बोखावनायनिसोमोन देखावनानै मोननाय बेनिफ्राय बेसेबां एमाउन्टनि एबा बेसेबांनि बिबांनि बे सनामोन बेसेबां जानायथाय बोरायसो दाहोदों दे बेसेबांनि जाथावथावमोन बियो आं हाबा जानाया ओरैनो 14 इयार्स जाबाय बेखौ लानाया बे 14 इयार्सनि सिगां हाबानि दाहोनायमोन ओरैनो बेसेबां 65 ना बेसेबां 70 1,65,000 नङा 60 बा 65 सिगाङावलाय एसे खममोन नालाय सनानि दामा एदा दाहोना होनायनिमोन बे गासैबो बे आखाइनिबो दंमोन आदसा बे गासैबो सनाफोरखौ बिसोर गोसो लाना थांनानै बेनिफ्राय बे सनाखौ बबे जायगायाव बे एसे अमा आदार होग्रा खाथियावनो अमा आदार होग्रा खाथियावनो बेखौथ' जों नोंसोर बे जायगायाव फबदोंनाथ' मिथिया सैमायासो खोन्थानाय जाबाय आदसा बेनिफ्राय नोङो अमा आदार हैनो थांनाया नोङो सैमाखौ लांफादोंमोन ना गावगा थांफादों बेनिफ्राय माब्रै बियो खोन्थानो हागोन ना माबाबाय देखायबाय ओरैहाय आथिं माबानानै
बियो रायलायनो रोङा नाथाय बियो गावनि एक्टिंजों खोन्थाबाय खिन्थु नों बेखौ सना दं होननाथ' मिथिया नोङो नायहैयाखैमोन आङो नङा बियो गावगा देखायहैनाय बायदि जाबाय राजाया बे सैमानि मुङा राजा आरो बे राजाया सैमाया जेब्ला बुरनानै होखो ना माब्रै खालामना होखो मोनामसुदों मोनामसुनाय खोन्थादों ओमफ्राय नों मोनामसुनायाव मा बुजिखो नाहरदोंमोन आं ओमफ्राय एसे नुज्रेदनायनि दंमोन आरो बुरखाबायमोन ओमफ्राय लाइयाखौहाय बे हाग्रा लाइया गोरान नालाय ओमफ्राय आंना सना दोनग्राया गोजा नालाय मा बुस्थु बेलाय साननानै आथिंजों एलाबहैदों आङो आच्छा बेखौ बियो खोन्थाखाबाय आरो सैमाया राजाया बेखौ बियो मोनामसुदों आरो बे खोन्थादों नाथाय बियो जोंबादि रायलायनो रोङैखायनोथ' बुजिनो हायाखैमोन नाथाय बिदि आरो सोंखादोंबो हरावबो नाथाय बिनि इसोरा बेखौ फोरमायदों जिब जुनारनि गेजेरजोंबो जोंखौ फोरमायथ' दा नोंखौ जों मानसि जानाय बुजिनो हायाखै जोंबादि रायलायनो रोंबासो बियो थोंजों बुजिगौमोन नाथाय नों बुजिनो हायाखै जेब्ला नोङो बेनिफ्राय बे मोनामसुनायनि गेजेराव नों हमनो हादों हायाखै बिदिनो नायहैलाबायदोंसोमोन आङो ओमफ्राय नुबाय राजा देखायनायखाय ओमफ्राय माथो आंनि बुस्थु बायदिबो नुलाय लांबाय आङो सानबाय थाबाय आं ओमफ्राय नायहैला नंमारगौ गासैबो सनायावहाय दंजोबो खाथि खाथिमोन आरो आच्छा बे फबनानै गालांदोंमोन फबाखिसै हाग्राल' माबाना दं बेखौ खिन्थु बे सैमा नुखाजोबदों सैमा मिथिजोबखादों बेनिखायनो बे राजाया बे नुनायखायनो बे मोनामसुनानै बेनिफ्रायसो नों बुजिनो हाबाय बेनिखायसो सैमाया आंखौ खोन्थादों सैमाया बेनिखायसो मोनामसुदों बेखौ नों हमनो हाबाय उनावहाय आरो बे आच्छा बे सनाखौ दि सैमानि गेजेरजों नों मोनबाय सैमानो नोंनो खोन्थाहैबाय आरो बेनि उनावहाय बे सनाखौ मोननाया बबेनि बोलोजों मोनखो देनाय नों मा बुंनो सानो इसोरनिफ्राय सोर इसोरालाय जिसु ख्रिस्टनिफ्राय नोंनि आच्छा नोङो मा सानो बे सैमायादि बियो मानसि बादिनो नोंनि बिहिनो बे मोनामसुनायनि गेजेरजों आरो बे आथिंनि गेजेरजों खोन्थाबाय दा बे मिथिहोनाय बे मोन्दांथिखौ बे सैमायाबो बोरै मिथिखो बेखौ सोरनि बोलोजों नोङो बुंनो हायो जेने जिसुनि बोलोजों जिसुआ थानि नोंसोर फोथायनानै गथायदोंमोन आच्छा बे समाव नोंसोरो सना गामाबाय होननानै सोरबा बुंनो हागोन नोंसोरनि गेजेराव बेखौ बबे जायगायाव माब्रै बियामोन सोरबा बुंनो हागोन देनाय आं बे सना गोमानायखौ जों जेनेबा थिंखुबारि फारिसाव रिट्रिट खुंदोंमोन बे रिट्रिटआ जोबथा दिनमोन 30 थारिख 2025नि देवबार बे देवबारखालि 12था बायदियावहाय आंनिनो आदै आफानि फंबाय बियो खोन्थाबाय रैसुमैनिया माबा न'आ थाला खेवनानै माने थालाखौ साबि होनानै साबिखौ बे बारेन्दानि गोजौआवनो दोनदोंमोन जाहैदों बेखौ मोनथिनानै बे साबिखौ नुनानै दुवारखौ खुलिनानै गासिन आलमारिखौ देखावनानै थिंख्लि मोनब्रै दंमोन फैसा सोग्रा थिंख्लि बे थिंख्लिखौ लानानै थांजोब्बाय होननानैहाय मिथिनो मोनबाय बे मिथिनो मोननायनि उनावनो आं दसे रिट्रिटआव जिरायहैबावनाय समाव ब्रादार दैमालु मिथिहोबाय बे रिट्रिटआवनो रैसुमै दैमारिनि न'खरावहाय दिनै 12थानि गोथार साननि दिनावनो सिखावफ्रा खावनानै लांजोब्बाय बेखौ बिथाङा जेबो दुखु सिन्था जानाङा आफा इसोरा बिथांनो होफिनगोन बेखौ बिबाय आरो बे बिनानै होगोन रानि आलफनसायाबो बे गोमाजानाय दुखुथिया न'खरनि थाखाय बिनानै होगोन आरो गोथार आन्थनिनाव बियोब्ला जों गोमानाय बेसादफोरखौ मोनफिननो हायो बेफोरबायदि बिनायाव दिनै सोराङाव फैबाय बियो मोनफिनजानाय जाबाय फैसा आरो सनाखौ मोनफिननो हाबाय आं बेखिनिसिमखौ मिथिगौ आरो बे बैनाया आंनिनो बिबनां जायो आंनि बिनानावनि फिसाय बिनि न'खराव बे जाथाया जादोंमोन दा जों बे मोनफिननाय जाथायखौ जों आफा इसोरनि गिदिर बोर आशीर्बाद जों मोनफिननो हाबाय बेखिनिखौ फोथायो आरो बेजों जोङो बे सना रुफा गोमानायजों लोगोसे इसोरनि गेदेर अननाय महिमाखौसो जोङो बाख्नायनांगोन बेजों लोगोसे आरोबाव सिखावखौबो हमनो
एबा मिथिनो मोनबायमोन नामा सोरबा बुंनो हागोन नोंसिनि गेजेराव माब्रै मोनदों बे सिखाव माब्रै जाथायो सिखावखौ मोनबाय नामा ना सोरबा पुलिसाव हमना मोनखो ना नोंसिनि गेजेराव सोरबा नुखो बे सिखावखौ माब्रै मिथिखो सोरबाबो मिथिगौब्ला माब्रै जाथाय जायामोन दिनै एसे बुंनो हागोन नामा एसे दे अननानै गिबिसिनथाराव आं आफा इसोरखौ हामबाय होग्रोबाय लोगोसे जति प्रेयार मिनिस्टारखौबो आं मिनिस्ट्रिखौबो खुलुमबाय एबा नाजावनानै लाग्रोबाय आरोखि दा बे दाख्लि जे रिट्रिकआवहाय जोबथा रिट्रिक 2005नि मार्चनि 30आवहाय जेलानाखि 2025 मायथाइयाव लास्ट रिट्रिक खुंदोंमोन बेवहाय बै बिनाय समावहाय आंबो दंखायोमोन आरो बे समावहाय जोंनि बे ब्रादार दैमारुआ प्रिसिं खालामफुबाय थादोंमोन आरो बे प्रिसिं खालामनायावहायनो बे जोंनि आदै एरिया सोनायानो बे गोमाजानाय जाथायखौ बिनानैहाय होनो थाखाय थांखि गथायबाय आरो ओमफ्राय दानिया बे समावहाय जोंनि ब्रादार दैमालुआ बुंबाय दे जोंनि सारा बे प्रग्रामाव जिरायफैनाय साफ्रोमबोनि सिगाङावहाय जोंनि ब्रादार दैमालुआ बुंबाय जे इदि मोनसे जाथाय जाबाय अननानै जों साफ्रोमबो बे दुखुथिया गोमाजानाय न'खरनि थाखाय जोङो बिफा इसोरनाव आर'ज खावलायनि आरो बे न'खरा गोजोननाय जानाय बायदि आरो बै जाय दुस्थ'फोरना बिनि थाखाय जों रागा जोंनो नाङा बेखौ जों निमाहा होनांगौ बिनि थाखाय मोजां आखल आखु जाफिननाय बायदि बिसोरनि थाखाय बिनान होनोसो जोंखौहाय खावलायदों आरो दा बेबायदिनो बयबो बे सुबुंफ्रा बिथोन बायदि आफा इसोरनाव आरो जोंनि आगै आलफनसानि बेयावहाय बयबो बिसनो खावलायनायखाय बिसनानै खावलायनानै होबाय आरो जेरैबायदि थिनदों बेबायदिनो खावलायबाय आरो बिदिनो दिनै बे जायहा खावनानै लांदों बियो गुरै गोसो जाबाय आरो गुरै गोसो जानानै बे गावनो सिखार खालामबाय माने लोगोफोरजोंहाय बिदिनो लोगोफोरनोहाय रानलायनानै जाबाय माबाय ओमफ्राय बिनि लोगोफोरनिफ्राय मिथिनाय बायदि जाबाय आरोखि बे उन्दै गथ'फोरसो नालाय खावनाय ओमफ्राय गाव हारसिंल' बुंनानै लादों आरो लोगोबो थाबोनो हागौ खिन्थु आं हारसिंसो लायदों होननानैहाय बुंनानै लादों आरो बे गथ'आ खोनानो मोनदों बे न'आवथ' आदसा दा जों मिथिनो मोनबाय बे न'आव सैमायानो बे न'खरनि सैमानो राजायानो अननायजों अमा गन्द्रायाव जे इंगित होनायजों मानाम सुनायजों जायखिजाया बियो मिथिहोबाय आरो बेजों लोगोसे बियो मानिफ्राय गिनायजों मिथिहोदों आं बेखौ एसे मिथिनो मोनदों जेनेबा बियो गावनि न'नि सैमाजों अरजानायखौ बियो थार जाथाय ना बेखौ मिथिगौ खिन्थु आं मालायफोरनिफ्रायसो खोनादों आरो गावसोरथ' बुङाखिसै बेखौथ' खोनानैबो दे बिजि थुयैनायावहाय दखानावहाय रायलायदों होननानै माब्रै अरजाया बियो गावनि न'नि सैमाजों अरजादोंमोन गावनि न'नि सैमाजोंनो ओमफ्राय अरजानायनि उनावहाय बे माब्रै सैमाजों अरजाखांनायनि उनावहाय बेखौ बिमाया बहाबा लांदोंमोन नामा हस्पिटाल बिजि थुजानो होनना लांदोंमोन जाहैदों ओमफ्राय बिमानो बे खोन्थानो लादोंमोन नामा बिमानो खोन्थानो लादोंमोन आंखौ मोजां मोनथियाखिसै माने जों बेहाय बे जोंनि मा होलायनोसोल' मिलायलायखाबाय नालाय जों बेहा थांनानैहाय जास्ट जों जेबो खालामा होननानै ओरैनो मिलाय आर'जल' न'खरजों बे न'खर फारनैजोंहाय मिलायलायहैदोंल' जों बेहा मानोना आं जेब्ला सत्रफोरखौ जेब्ला जों आंगो लोगो खालामनांगौ सत्रखौ निमाहा होनायानो देरसिन अननाय बेखायनो अब्ला बे गाज्रि गोसोनि गथ'आ जुदि जों बेखौ साजा होयोब्ला जेलाव हरोब्ला आरो बे गाज्रिसिन जागोन बेखायनो बेखौ अननायजों निमाहा होनायजों बे गथ'खौ जों दा निमाहा होनायखौ आं बेखौ नुदों बेनिफ्राय थारैनो बियो सैमा अरजानाया बियो सैथो नामा सैथो नों बेखौ बोरै मिथिखो बेखौ आंबो दखानावसो मिथिखादों बेखौ बियो गावनि न'नि सैमाजों अरजाबाय आरो बे सैमाखौ अरजानायनि उनावहाय बेखौ आंनि मिथिनो मोनोब्ला दा नोंसिनिफ्रायथ' क्लियारखौ खोन्थाखि आंनो खोन्थाहरनाय मथेब्ला बे सैमाया गावनि न'नि सैमा अरजानायजों बिमाया बेखौ बिजि सुनो थाखाय सैमा अरजानायनि थाखाय मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो जों बिजि लानांगौ जायो बे समाव बे बिमानो हस्पिटालाव खोन्थादों बे सैथो नामा सैथो बे रावा सैथो बे दखानावबो खोन्थालांखादोंमोन आंनि फिसाज्लाया सैमा अरजादों आं बेखौ हस्पिटाल लांसै होननानै खोन्थालांखादों दखानावनो बेनो मानो अरजादों बेखौ खोन्थायाखिसै सैमा अरजानायखौल'सो खोन्थादों नाथाय बे गथ'आ सैमा अरजानाय गथ'आ सोरनो खोन्थाना लाखादि
बे गोसोआव साननाय फैदों बयनिबो बिनायजों गोसोआव मानोना आं बेबायदि गाज्रि खामानि मावनायखायनो सैमा आंखौ अरबाय आरो सैमाया निजेनि न'खरनि बिगोमानो होफिनबाय आच्चा बे सैमा अरजानाय बे गथ'आ गावनि बिमानो बे थारैनो बे आं बेबायदि गाज्रि खामानि मावदोंमोन आं सिखाव खावदोंमोन बे बाथ्राखौ बे बुंना लाबोदोंमोन नामा बियो बुंना लायाखै सोरनोसो बोरैथो मिथिगोन बेखौ माने गावनि बिमाया माबायाव बेगाव चेकिं खालामनायाव मोननायावसो उनावसो खोन्थादों बियो आच्चा बेनियाव फैसा थानायाव अब्लाथ' बे खावनाया बिसो मिथिबाय जायनि थाखाय बे पापनि साजानि थाखाय सैमाया बेखौ अरदों बेखौ हमदांनो हाबाय आरो औ नोंगौ अनदायगाफोर जेब्ला जोङो बे मुगायाव थोंजोङै इसोरा साजा होयो जेब्ला जोङो सोरनिबा माबा मोनसे गाज्रि मुवा मावब्ला सोरखौबा गाज्रि बुङोब्ला सोरबा निन्दियोब्ला बेनिखायनो इसोरा थोंजोङै बुयो दा बे गथ'खौबो दिनै बे सैमाया नाङा फाङा अरबाय अरनानै बिनि गोसोखौ सोलायहोनो थाखाय बेबायदिनो जोंनि गथ'फ्रा गाज्रि जायोब्ला जों बिमा बिफाफ्रा पानिशमेन्ट होयो साजानो बिनि गोसोआव जिउआव गोजोननायखौ लाबोफिननो अननायखौ लाबोफिननो मोजां जाफिननो थाखाय जेरैलाबो दिनै बे गथ'खौबो सैमानि गेजेरजों इसोरा बेखौ पानिशमेन्ट होनानै दा बिनि गेजेरजों मिथिनो मोनबाय आरो बे गथ'आ पाप मावनायखायनो सैमाजों बे अरजादों आरो बेखौ बिमाया सानखानि बेनिफ्राय थाखा फैसाखौ नोंसोर मोनफिनबाय नामा मोनबाय मोननाया माखासे मोनबाय आरोखि गाव बाहायनायाव जों मोनाखिसै गावनि सिफियाव जाखिनि दंमोन थाङै थुङै लास्टनिखौ मोनबाय आरोखि जों बेसेबां बैसोनि गथ'मोनलाय ओरैनो 12-13 14 जागोन 14 इयार्स आच्चा बे समाव रावबो गैया होननानै सुजुग लाबाय नोंसिनियाव दा जों बेनिफ्राय मिथिनो मोनबाय बेनिफ्राय नोंसिनिफ्राय सोरबाफोर माबाफोर बुंनो गोसो दंब्ला एसे जाबाय दा मिथिबाय अब्ला जों दा फै अब्ला बे न'आव थालाखौ एसे गद्रेजखौ जों एसे नायनि बेखौ नायग्रोनि गद्रेजखौ बेनि उनावहाय जों दा अमा गन्द्रासिम थांगोन थालाया बेनोमोन माने साबिखौ नुखानायनो आरो साबि नुखानाय ओमफ्राय आच्चा गालांफिनदों बेखौ थालाया बेनोमोन साबियाबो दंखायोमोन आच्चा आं फैनानै नायफैबाय बे गासिबो बेबायदि माबायदि बे गासै लांदों बिदि थाजोब्बाय बेबायदिनो लांजोबमोन गासिबो बेबो गोजौआवसो दंखायो अ बे गोजौआव बे गोजौआव दंजोबो उन गुजोबमोन गासिबो बे दख'ना दं बेखौ बे गासैखौबो बिसोर बिदिनो खुलायो देखावनानै ओमफ्राय नोंसोरनि बे जा गरफा गरनै रां सनाफोरखौ लाना थांजोब्बाय जों दा मिथिनो मोनबाय अब्ला इसोरनि गेदेर अननायजों दिनै बे न'खराव बे गोमानाय सनाखौ मोनफिननाया इसोरनि अननाय दा बेखायनो जों इसोरखौ हामबाय नायदो अनदायगाफोर बेहायनो बिसोरो गावसोरनि जा गरफा गरनै मोननाय सना गरफा गरनै मोननाय बे रांखौ बाहाय दोनोमोन नाथाय सिखावा माबायदि खालामना लांदोंमोन नाथाय सिखावाबो हायाखिसै इसोरनि गेदेर अननायजों दिनै बे सनाखौ बे रांखौ मोनफिनबाय दे अब्ला जों दा फैदो जों बै अमा गन्द्रा फारसे थांसै फै खेबदो जों दा जे जायगायाव सनाखौ सिखावा फबनानै दोनहैदोंमोन बे अमा गन्द्रा फारसे जों थांगासिनो दङ नै दिनै जायगाखौ जोंनो खोन्थादों बे अमा गन्द्रा अमा बबे जायगायावमोन बे हाग्रायाव बबेयामोन जायगायालाय बाहाय बे हाग्रायाव बे हाग्रा माबाना खोबथेना गालांब्रबदोंमोन आरो बेखौ सैमाया बाहाय मोनासुबाय थाफैदोंमोन बे खोन्थादोंमोन नाथाय अमानो आदार होनायाव नाथाय बुजिनो हायाखैमोन नाथाय बे अमायादि बे अमायाबोथ' खोन्थायाखै नाथाय सैमासो खोन्थादों बे हाग्राखौ जेब्ला नों बे हाग्राखौ बोदलायो बेखौ बोदलायो अब्ला सना मोनबावगोन नामा थालांनायफोर सनाथ' गैया नों लांजोब्बाय दा लांजोब्बाय बे जायगायावनो सिखावा बे हाग्रायाव खोबनानै गालांयोमोन नाथाय बियो मिथिया नाथाय बिनि फिसिनाय सैमाया जाय राजा नाम अननायजों बे सैमाया बेखौ बिगोमानो खोन्थादों बियो मोनामसुनायजों नाथाय रायज्लायनो रोङैखाय बे बुंनो रोङैखाय बियो बुजिनो हायाखैमोन अब्ला बियो उनाव मिथिनो मोनबाय साननो हाबाय अब्ला इसोरनि गेदेर गियानजों सानखांनानै बे जायगाखौ माथो बाहाय एसे नुजानो मोनबाय सनाखौ नायदो नङाबाथ' बे जायगायाव बिदि दं होननानै बे मिथिया नै बेनिखायनो गेदेर इसोरनि अननाया अनदायगाफोर जों दिनै बे जायगायाव फैनानै सोमोनांथाव इसोरनि अननायखौ मोन्दों बेनिखायनो जों इसोरखौ हामबाय होनो नांगोन दिनै बेखायनो हामबायसै दिनै जोङो इसोरनि गेदेर अननायखौ बे जायगायाव मोनफैबाय दा बे समाव बुंनानै खेबसेबाव जोंनि बे जायगायाव अमा गन्द्रायाव फैदों अमा फिसिनायनि अमायाबो नै अमायाबो देरगासिनो दं अमायाबो मोजां बे जायगा नै औवा बारि बिफां लाइफां बारि बार खोलो खोलो बार बारदों बेनिखायनो
इसोरनि गेदेर अननायखौ बुंनानै फोजोबनो हाया ओमफ्राय बैयावहाय नुबाय आङो ओरैहाय सैमा बानायनाय सैमाया बहा दंमोन सैमायाबो ओरै फैखायो ओमफ्राय हबिजों बैयाव बे मोनामसुबाय थाहैबाय औ, मोनामसुबाय बे सना दोननाय जायगाखौ बे खोन्थादों नङाब्ला बेयो मा बाबाबो होनगौमोन मानसि मोनब्ला नुनाय मोनब्ला नाथाय बे बिगोमाखौ सिनायो ओंखायनो इसोरा बिनि जिउआव थानानै बेखौ मिथिहोदों आरो बेजोंनो दिनै नों बे सनाखौ मोनबाय बे इसोरनि गेदेर अननाय फोथायनाय बिनायजों इसोरा जोबोर गावनि गेदेर अननायखौ होफिनो ओंखायनो आङो बे जथे प्रेम मिथिखौ नायबाय जायफ्रा अनसायबाय नोंथांमोननि साफ्रोमनिसिमनो दिनै बे न'खरनिखौबो हामबायनानै आरो जोंनि थुंखुबारि फारसिनि सिङाव थानाय जेसेबां दैदेनगिरिफोर बिथांमोनखौबो आं गोरबोनिफ्राय हामबाय होननानै दिनै आं बेहायनो फोजोबबाय गोजोन्थों हामबायसै